प्रडाक्शन जायबा बे मेथाइनिनो सिंगार ओमफ्राय प्रडिउसारबो माबायदि मोनदों बिथांनि प्रडाक्शनाव खामानि मावना बिथांनि प्रडाक्शनाव आंना नैबे फार्स्ट टाइम बिराद गोजोननाय मोन्दों आरो पुरा जोङो बैसागोनि शुट खालामनायजों लोगोसे गोसोफोरखौबो पुरा बैसागो माबा फैनाय बायदि मोनखादों आरो बे बोसोराव मोनबेसे मिउजिक भिडिअ ओंखारगोन नोंथांनि आंनिया बे बोसोराव आङो बेनि आगोलावहाय आङो मोनसे बैसागो खालामखांबायमोन बैसुना खैराबारिमोन ओमफ्राय नैबे आंना सेकेन्ड टाइम ओमफ्राय थार्ड आंहा फैगासिनो दङ आरबिनिफ्राय आरबि फिल्म प्रडाक्शननिफ्राय माबायदि मोनदों बे समाव दाथ' बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद मोजां मोन्दों आरो बैसागो पुरा शुट खालामनो मोन्दों आरो बैसागो शुट खालामबाथ' ओरैबाबो मोजां मोनखायो खामनि दामनायजों सिफुंनिजों सेरजानिजों गोसोफोरखौ बिराद खावनजोबो बिराद मोजां मोन्दों मा लुबैदों दा रायजो राजानिफ्राय आं बेखौनो लुबैदों जे जोंनि बिदिनो जोंनि मिउजिक भिडिअसफोरखौ मोजां मोनथों जोंबो रायजो राजाखौ जाहाथे मोजां लुबैहोनो हायो मोजां गोजोन होनो हायो बेखौनो जोङो आसा खालामो अनसायनाय लुबैदों नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो